दिनैसिमबो बर' हारिखौनो मानिबा मुं लानानै थाइनै आहारखौ थाइसेखौ बिस गोनां खालामनानै थाइसेखौ अमृत बिदै खालामनानै बे सासे बर' बिमानिनो फिसाफोरखौ आलादा आलादा खालामहोनानै थैनि बाना बोहैनाया हाग्रामानि समावसो जादोंमोन। दिनै बर' मुसलमाननि गेजेराव जेसेबां मानि जोंनियाव सैलायै दङमोन, बर' आदिबासिनि गेजेराव बेसेबां मानि शत्रुता मनभाब दङमोन, बर' अना बर' पलिटिकेल पार्टि सृष्टि खालामनानै जोंनि गेजेराव जोबस्रांनायनि लामा बिथाङा दानानै गालांदोंमोन। बेफोर गासैखौबो नेवसिगारनानै जोङो गोदान मोनसे बनजारनि गेजेरजों जोंनि बर'फोरजों लोगोसे गासैबो जाथि जनगस्थिखौ दैदेननायनि थिरांथाखौ जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै दानानै होबाय।